बेयो माने जोबोद बाख्नायथाव बाथ्रा जोंनि आसाम फुटबलनि जिथु डिसिसन बेहाय प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआनो माने लिगखौ खुंथारनांगौ बेखौ मेन्डेटरि खालामनानै होदों दा दिनै पर्बजरायाबो लिगखौ स्टार्ट खालामबाय जोबोद मोजां खोथा आरो आसा खालामदों बे ओनसोलनिफ्राय पर्बजरा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेवहाय 17टा क्लाब जे बाव बाहागो लादों आरो बे 17टा क्लाबनिफ्राय आं आसा खालामदों जोंनि स्टेट लेभेलनि नेसनेल लेभेलनि प्लेयार निस्सय ओंखारबोगोन आं बेखौ आसा खालामदों दुरान्ड कापआ देग्लाय क'क्राझाराव जानाय नङा बियो माखासे माने जोंनि गभर्नमेन्ट साइडनिफ्राय सिङाव मा जादों आं बेखौ बुंनो हानाय नङा मानो होनबा क'क्राझारावथ' बेवहायनो फार्स्ट अपसना फैग्रोदोंमोन आरो दुरान्डआव जों दुरान्डनि नियमखौ जों मिथिनाय मथे माने मोनसे स्टेसनाव आर्मिफ्रा बोसोरथामखौ बिसोरो दुरान्ड कापखौ खालामो खिन्थु देग्लाय खालामनो हायाखिसै बेयाव जोंबो दुखु मोनदों मा खारनाव खालामनो हायाखै बिनि सिंनि बाथ्राखौ आंबो मिथिया मोजाङै आथिखालाव जोलुर गेलेनायनि सोमोन्दै आं लाइमोनफोरखौ बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो बयबो गेलेनायनि सोमोन्दै मोजां मोनसे थांखि लानानै जों गेलेनांगौ फुटबलानो जा बा एथलेटिक्सआनो जा बक्सिंआनो जा आर्सारियानो जा बे जिखि गेलेया माने मोनसे गोख्रों थांखि लानांगौ जे आं बेजों माबा मोनसे खालामहैगोन बा आंखौ दानायनि थाखाय आं सेस्था खालामगोन बे जिनिसखौ आसा लानानै जाहाथे लाइमोनफ्रा गेलेयो आं बेखौ लाइमोनफोरनि सायाव खावलायदों